खोमा खिफ्रा इखौ नायदो दाम दाम नय खिसि दंखायो नै सयथिबो आयौ मानसिखौथ' नायदो एमाव नाङै नुखायो इराबत नुखायो जोङो नैबे बिनिनो फिसालथे बियो बे सायनाया फैलायखागोन ओरै गारखो गोरलैयावनोसै आं बड' राइडार लाबोनाय बे आपेल गोखैया खामानि गैया दाम खमनि मोनलाबोनाय खोमा अयथासार गोखै काश्मीरनिनो थगायफैलायबाय नै मानसिया माने बर' राइडार दंफैयो ओमफ्राय नुकुल ब्र दंफैयो ओमफ्राय मा ना होनोमोनलाय बै ब्र'ना अनसु बे माबाया थाम्फै खबथानानै जाग्राया बर' राइडार थारुन मोखां नुकुल ब्र जोंहा दाउखि सिलिं मोखां बिसोरजोबो आरोना ओमफ्राय माने जों दिनैहाय दिप्लाय फारसे बेरायहैनो नागिरदों आरोना नायलांदो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गाव सिलाजोबना हो थाबाथाय गोसो गैयाबाबो आरोना आंना बाइकआ बेलाय ओमफ्राय बर' राइडारनाथ' खामानि गैखाया स्लाग जालाजोबनाय बेखौनो दासिमबो सालाय दुरुंफ्रानो जंजोबसिनायलाय नोङो जेबो जाथाया मिथिया इन्जिना डाबलबाबो बे हाया आंजों ओमफ्राय ओरैजाय जौनै जा थाबाथाबनि एनएस ओमफ्राय हरैजाय दंबावो भान्सुनो माबानि नखल ब्लगनि मा नायलांदो आरोना सफैबाय नै जों दिप्लाय रायजोफोर दिप्लाय सफैबाय आरोना ओमफ्राय हाबैनोसै नायलांदो दिप्लाय सफैबाय आरोना मा होनदों नोंसोर फैबाय थायोना बेयावहाय जों बारा फैनाय जाया आरोना माने नायसै आरोना जायगाखौहाय माबायदि मारामफल बिल बखिनायखौ जागायनोसै आरोना बेफोर बेसेबां मायथाइनि कल जाखोब्रा एक्फुलाबायनानै लांना बाङासिम फानलाबासो मोनजागोन नामा बेफोराव जाय जिरायगोन ओरैनो सनायाव सथाम जारलाखागोन आरोना खुनु बिसासनि माबा गैया जराय नंखाला आरोना बियो जेरैलाय नकुल औ बोरैबा जुदि हाराफ्रा बायनानै जयोबा बे नोंनि दाय आरोना आं खुनु बाहाय बासायनो हानाय नङा आं सिबिलाव लांनो हानाय नङा मिथिया आरोना माथो नोंना लोगोआ बेसो आरोना आंना शिब सम्बसो आइखौ नोंखौ ओरै साइड एंगेलजों दानायखा अरजों खामफ्रामनाय नुखायो बिमाबो बेफोराव सोर जिरायलाबायोब्रा मा फाग्ला दन्दर जाखो बेलाय आइखोमबो खर' जाबायलाय नोंहा बेहाय उन्दुलारा फालाखौ खिफिलाबायनानैसो गब दौगादोलै सासाखौ लांनानै साबा बिदैखौ एवजाला जोबनानै जानो हायोमोन आरोना जों रायजोफोर ओमफ्राय माने फाग्ला जों बेफोरखौ लुनाया बेसेबां माबा खस्थ' मोन्दों जोंसो मिथिगौ बे लहा थहा बेसेबां दैखोलाबायनांदों जों आजां गाजांनो आरो बे बाथामखौ बेसेबां दैखोनांदों आंसो मिथिगौ आरो बे लहायालाय आदा गोसोआव सनिमलाय दालाङा माने दालाङा मावो आरोना रायजोफोर माने ओरै जालाबायनो हायो आरोना बे दालाङाव माने बे दालाङाव फैग्राफ्रा माने खर'बो गिदिंलाबायो आरोना माने खुनु बिसास गैया आरोना बेनिफ्राय बेगजामबो होला हरनो हायो आंबो स्टेन्डार लाबोनायबा माने नाबो मोनगौमोन आरोना ओमफ्राय एसे लासै थाबायबाय आरोना ओमफ्राय माने लहाफ्रानो खुनु बिसास गैला आरोना सार अन्थाइजों गावनानै जर लाजोबनाय आरोना बे लहाफ्राहाय बाङासियाफोरनो फाननानै लांबा मोनजागोन आरोना बे लहाखौ दालांफ्रा आखाइ हाबजालाजोबो नै जेबो नायजाथारला आरोना फुरा दालांफ्रा गाब्रबाय खोस्लि बाथायाव ज' गखा आरोना खुनु बिसास गैखाया आरोना माने ओमफ्राय नै बिदि सोमावला जायो आरोना एकदमबारे हिंगिं ब्रिज होनो आरोना बेखौ ओमफ्राय नुखुला जोंना मा होनदों होरलां दालां जाहैदों फाग्ला जागोन रायलायनाया नोंसोरनो आरो दैखराव दुगैनो फैग्राफ्रा फैदोंमोनलै नै जोंना जर्दा मोखाङा नै जोंहा रामफल बिला नै जोंहा नुकुल माबाया थास' आथिं मोखाङा बिसोरनो आरोना दैखराव दुगैनो फैग्राफ्रा ओइ आरो सुदाव गोबोरखि मोखां फैदो जोंहा दैखराव थांसै जोंहा ओमफ्राय माने जों दैखराव हाबनो नागिरबाय आरोना रायजोफोर ओमफ्राय माने दैया अयथासार गुसु आरोना फाव अरलागासिनो दैयाहाय होनगालाय बाजै बे दै गनायखौ एसे देखायना होनां दैखरा हा सुरलागासिनो दं आरोना हारसिङै नै बिलाय मारै हा सुरलादों आंबो मिथिया लागाय माने रज'बायनो दैखरासो रज'गारलाय जाहैदों त्रिसुलबो दंबावोसो थैखागोन आंथ' फैफेराखैमोन जाहैबाय दिनैसो फार्स्ट टाइम दैया अयथासार गुसु ओमफ्राय लंपेन्टजों गानसोमना हाबबाय आरोना रायजोफोर मानसिफ्रा थांजोब्बायलै गासिबो नै हा सुनाया दैखरा गाव हा सुलागासिनो बे सिङाव हाबलांनांगौबा बेखौनो मानसियानो सफैफिननाय नङा दां ना बाजै सफैफिननाय नङालै बे लाखिजागोन जोंदां
लाखिजागोन बायदिसो मोनदों आं लाखिजानो हागौ आरो ना खुनु बिसास गैया बे जायगायावहाय बिबा सिङावबा मा मोदाय दंलाबायो भगबानहै जानो